खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ दुर्गा फुजा फालिथाया गोजोनै जोबबाय। आसामनि गिबि मन्थ्रिया रायजोआव रैखाथि हान्जानि नाजानायखौ बाख्नायदों। सानब्रैनि दुर्गा फुजा फोरबोआ गोजोनै जोबलांबाय, जेराव आसामनि 8,000सो रेबथुमजानाय फुजा थावनिफोराव जेबो गिदिर जाथायनि खौरां मोननाय जायाखै। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मोनसे मोजाङै फालिनायखौ रोखा खालामनायाव लोब्बा थानाय गुबुन गुबुन बिफानफोरनि नाजानायखौ बाख्नायनायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया एक्सआव आसाम पुलिसनि इमार्जेन्सि सार्भिस, डाक्टारफोर आरो थांनाय माखासे सान बारहोग्रा गासैखौबो साबायखर बावदों। रिपर्टनि बायदियैब्ला, गिबि मन्थ्रिया बे हाबाफारिनि बिबांखौ नोजोर होनानै बुंदों, 8,000 रेबथुमजानाय फुजाफोरनि गेजेराव मोनसेयावबो जेबो गिदिर जाथायनि खौरां मोननाय जायाखै। दुर्गा फुजा फोरबोआ आसामाव गोजोनै जोबबाय। फोरबोनि जाफुंसार सामलायनायाव आयेन बेरेखा एजेन्सिफोर, सावस्रि सिबिथाय होग्राफोर आरो हरखाब सिबिथायफोरनि गेजेराव गोरोबलायनाय दंमोन। बिथांमोननि जथाय नाजानाया गासै फालिथायफोराव गोजोन आरो थासारिखौ लाखिनायाव बिहोमा होदों होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ लखिमपुराव बिफां दानफायनाय समावनो जाब्रबथायाव बिफानि जिउ खहा, फिसाज्लानि जोखोम। रबिबारखालि आसामनि लखिमपुर जिल्लानिफ्राय मोनसे दुखुनांथाव जाथाय जानायनि खौरां मोननाय जादों। सासे बिफा-फिसाज्ला जराया फांसे बिफांनि सिङाव थाबथाना दंमोन, जायखौ बिसोरो गावनि सिथ्लायाव दानस'गासिनो दंमोन। बिफा भबेश गगैआ जिउ खोमानांदोंमोन। फारसेथिं बिथांनि फिसाज्ला प्रागज्यति गगैआ गोब्राब थासारियाव दं। नुगिरिफोरा मोनसे दुखुनांथाव नुथायखौ बरनायदोंमोन, जेराव गामियारिफोरहा खहा जानांनायफोरनि रैखा खालामनो थाखाय गोग्लैनाय दालाइफोरखौ दानस'नो गोनां जादोंमोन। थाबैनो घिलामरा कमिउनिटि देहा फाहामसालियाव लांनायनि उनावबो भबेश गगैआ जिउ गोमायो। बिथांनि फिसाज्लाया आसाम पुलिसनि सासे साब इन्सपेक्टर आरो दुर्गा फुजानि थाखाय न'आव सुथि लाना दंफैयोमोन होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बिएसएफ आरो पान्जाब पुलिसआ तरनतारनआव चीनआव बाहायनाय ड्र'न बोखांदों। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव सिमा रैखाथि हान्जा बिएसएफ रौनियाफोरा पान्जाब पुलिसनि हेफाजाबाव पान्जाबनि तरनतारन जिल्लायाव चीनजों बानायनाय ड्र'न बोखांनो हायो। रबिबाराव बिएसएफनि मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बोखांफिन्नायनि बाथ्रा फोसावनाय जादोंमोन। बिएसएफनि गांखंनि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै मोनसे जथाय नागिरनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बेलासिनि 2 रिंगासोआव नागिरनाय वान गामिनि खाथियाव मोनसे आबाद दैखांनाय फोथाराव मोनसे DJI माभिक 3 क्लासिक ड्र'न मोननो हादों। रिपर्टनि बायदियैब्ला दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि करिमगन्जआव खावसे किल'निबो बांसिन हेर'इन हमनो हादों, 4 हमजादों। आसामाव करिमगन्ज पुलिसआ रबिबाराव खावसे किल'ग्रामनिबो बांसिन हेर'इन बोखांनो हानानै सेवालि बिलआव गंसे गारिखौ जाफुंसारै होबथानो हायो। फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशन, जाय फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय रायजोनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो, बेनि फिथाय महरै आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानाय 4 सुबुंफोरखौ गिनाय सोमजिदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला करिमगन्ज पुलिसआ सेवालि बिलआव फोथायजाथाव इनपुटनि सायाव बिथा खालामनानै मोनसे अपारेशन खालामदोंमोन। नसुंसेनि रायजोनिफ्राय फैनाय गंसे गारिखौ मावख'आरिफोरा होबथादोंमोन आरो 548.82 ग्राम हेर'इनखौ बोखांनो हादों। दायो बेनि सायाव दायनिगिरिखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ लखिमपुरनि एमएलए मानब देखानि फंबायआ गोसोआरि सावस्रि जुजिनायनि जाहोनाव गावखौ फोथैना लादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला, लखिमपुरनि एमएलए मानब देखानि फंबाय कल्याण देखाया गोसोआरि सावस्रि जेंनाजों गोबाव जुजिनायनि उनाव गावखौ फोथैना लादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला, सासे सोरखारि मावख'गिरि कल्याणआ गावनि अबस्थानि थाखाय फाहामथायारि नायदिंनायाव दंमोन। एमएलए मानब देखाया गावनि फंबायनि थिरांथायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों।
बिथाङा बुंदोंमोन दि कल्याणआ जेलाव थानायनि सिगां डक्टर संगीता दत्तनि सिङाव फाहामथाय लागासिनो दंमोन। देखाया बुंदोंमोन दि डक्टर दत्तखौ जोबथेसालियाव दोननायनि उनाव आंनि फंबायनि थासारिया गाज्रिसिन जालांदोंमोन आरो बियो गोसो बायनायखौ सामलायनो हायाखैमोन। द'थि खौरांआव दङ उदालगुरियाव 4.6 मेगनिटिउड गोहोनि बांग्रिं मावदों। आसाम आरो भुटाननि माखासे बाहागोफोरखौ सोमावग्लुंदों। 13 अक्ट'बरनि फुंनि 7:47 रिंगायाव आसाम आरो नसुंसेनि भुटाननि माखासे बाहागोफोराव 4.6 रिक्टार स्केलनि मोनसे एसेल' बांग्रिं मावदोंमोन। नेशनेल सेन्टार फर सिस्म'ल'जि (NCS) बायदिब्ला बांग्रिंनि मिरुआ 15 किल'मिटार गोथौजों आसामनि उदालगुरिनि साखाथियाव दंमोन। बांग्रिंनि समफारिया 26.73 डिग्री साहा अक्षफान आरो 92.31 डिग्री सानजा द्राघिमाफानमोन। ढेकियाजुलि, तवां, बरपेटा, गवालपारा, सा लखिमपुर, इटानगर, जरहाट, तेजपुर, गलाघाट, गुवाहाटी, नगाव आरो डिमापुरजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव बांग्रिं मावदों। रिपर्टनि बायदियैब्ला हरखाब खहा जानाय एबा मख'जाथाव खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। स्निथि खौरांआव दङ दशेरा फालिथायनि समाव आसामनि कामरुपआव 150 फुट गोलाव राबननि मुसुखाखौ सावदों। आसामनि कामरुप जिल्लायाव मिर्जानि अख्रां सिमायाव असुर राजा राबननि 150 फुट गोजौ मुसुखाया गोहोम खोख्लैदोंमोन मानोना रोजा रोजा सुबुंफोरा दशेरायाव बेनि अर खामनाय फोजोबस्रांनायखौ नुनो थाखाय ज' जादोंमोन। सरपारा फ्रेन्डस क्लाबजों खुंजानाय बोसोरारि फोरबोआ ओनसोलाव मोनसे गाहाय गोसो बोनो हानाय जायगा जाबाय। जायगानि बिजेपि एमएलए हेमांगा ठाकुरियाया दाबि खालामदोंमोन दि गोजौ दाथाया सानजा भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन राबननि मुसुखामोन। ठाकुरियाया मुंख'दोंमोन दि जायगानि रोजाबगिरिफोरा बे बोसोराव मिजिंथिनायखौ बारलांदोंमोन आरो फैगौ बोसोराव 170 फुटनि मुसुखाजों गोदान जौथायनि थांखि लानो बिथांखि लागासिनो। राबननि मुसुखाखौ सावनाया हिन्दु गोदोनि सल'बाथायाव गाज्रिनि सायाव मोजांनि देरहासारनायनि नेरसोन होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। 8थि खौरांआव दङ शिलंनि पुलिस बाजारनि अ.बि.सि. शपिं मलआव अर खामदों। रबिबारनि फुंआव शिलंनि होंगो-दोंगो पुलिस बाजार ओनसोलाव अ.बि. शपिं मलआव अर नांदों, जायनि जाहोनाव ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला शपिं मलनि गोजौआव थानाय गंसे हटेलाव सन्देह गोनां शर्ट सार्किटनि जाहोनाव बे जाथाया फुंनि 9 एबा 10 रिंगासोआव जागायदोंमोन। खाफाल मोजां दि बे समाव रावबो जिउ खहा जानाय एबा गोबां खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बे अरआ बाराव गोबां धुवा दैथायहरदोंमोन, जाय खाथिनि थागिरिफोर आरो बायगिरिफोरखौ गिखांहोदोंमोन। थासारिखौ दबथायनो थाखाय अर आरो हरखाब सिबिथाइफोरा गोख्रैनो जाथाय जानाय जायगायाव सौफैदोंमोन। 9थि खौरांआव दङ मोननै गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव सासेनि जिउ खहा, सा 7 जोखोम। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि नीलबागानाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो, जेब्ला रबिबारखालि गंसे गोख्रै खारनाय मटर साइकेलआ थाबायग्राफोरनि मोनसे हानजाजों सौग्रावलायो। बे जाथायाव दुखुनांथावै फरहाद आलम मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो, जेराव गुबुन सानैआ गोब्राब जखम जायो। जोखोम जानाय मुजाहिदुल इस्लाम आरो मुकिदुल इस्लाम मुंनि सुबुंफोरा आथिखालाव गावसोरनि थासारिनि थाखाय फाहामथाय लागासिनो दं। मोनसे गुबुन जाथायाव धुबरी जिल्लानि सिङाव थानाय आसामनि चापराव गंसे इ-रिक्साया गोख्रै खारनाय मटर साइकेलजों सौग्रावदोंमोन, जेराव सासे खुदियाजों लोगोसे 5 सुबुंफोरा जोखोम जादों। थैनायफोरनि गेजेराव बाइक सालायग्रा हानिफ आली आरो रुस्तम आलीजों लोगोसे इ-रिक्सा सालायग्रा हाजाब उद्दिन आरो दावबायारि जियारुल इस्लामबो दं। गासैबो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय थाबैनो जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। इ-रिक्सा सालायगिरिनि थासारिया खैफोद गोनां, जायनि जाहोनाव बिबानगिरिफोरा बिथांखौ गोजौ फाहामथायनि थाखाय बङाइगावआव दैथायहरनो गोनां जायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।